हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांनियाव थाबैनो नुजाहैयो। एक्चुअली लोगोफोर, दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथाङा गिबियाव निमाहा होग्रोना लाबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय स्वर अनजालि नों। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअआ सिमां रायजो आबुं बर' सावथुननि लोगोफोर। बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मोगथां बिथराइ, मिजिं नार्जारि। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि आबुं सावथुननि बागै आं मोनसे भिडिअ बानायना आपल'ड होखांबाय लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअनि बागै आबुङै मिथिनो थाखाय बे गुबुन मोनसे भिडिअखौ नायहैफिनबानो जाबाय लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।